क'क्राझारबासि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय हरबाय गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आंनि लोगोफोरनिसिम आंनि गाहाम अनसायनाय आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननायखौ जासिहरबाय जे दिनै आङो जयन्त बसुमतारी 1 नं क'क्राझार लकसभा समस्टिनि आं इउपिपिएलनि बिजाथि आरो एनडिएनि मदद होजानाय बिजेपि आरो एजिपिजों मदद होजानाय एनडिएनि सासे बिजाथि महरै नोंथांमोननि खाथिसिम आङो मोनसे आंनि दुखु फोरमायनो लुबैदों जे जेन' बिजाथि सायख'जाखांनायनि उननिफ्राय आङो गुबुन गुबुन जायगा गुबुन गुबुन थावनियाव जोंनि मोनथामबो दोलोनि जोंनि बिबानगिरि मददगिरि रायजो राजाफोरजों लोगो हमलायनायनि मोनसे खाबु आङो लादोंमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा जे थांनाय मार्च दाननि 22 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनैसिमाव आङो नाजासेयावबो माखासे जायगायाव आङो सहैनो हानाय जायाखिसै माखासे जायगायाव थांनानै जोंनि मददगिरि जोंनि मावथि थामहिनबा रायजो राजाफोरजों लोगो हमलायनो आं बे खाबुखौ लानो हानाय जायाखिसै मानोना समनि थोयैयाव आङो बे खाबुखौ लानो हानाय जायाखै बेनिखायनो आं खावलायदों जे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जाहाथे दुखु मोना साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो गावनिनो असे होननानै जाहाथे अननाय मोनसे बा निमाहा होयो जेन' इयुनाव देरहाखांनायनि उनाव जिहेथु आरोबाव नोंथांमोनजों खेबसेबाव लोगो हमलायनायनि मोनसे खाबुआ जाहाथे जानानै फैयो आं बेखौ मिजिं खालामदों थ' मानगोनां रायजो राजाफोर जोङो साननांगौ बाथ्राया बेसो जिहेतु क'क्राझार लकसभा बियाबखौ दाजेननायनि उननिफ्राय बेयाव सासे बर'नि एमपि जों मोनबोबाय थानो हादोंमोन जोंनिनो थांनानै थानायनि थाखाय थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय दिल्ली दरबाराव थांनानै खोथा बुंनो हादोंमोन खामानि मावनो हादोंमोन नाथाय थांनाय 10 बोसोराव जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय जोंनिफ्राय एमपिखौ सेना लांनानै जोंनि थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय हाबा मावनाय खामानि मावनाया मोनसे आन्थोर जनाय बायदि जादोंमोन देग्लाय जिहेथु मोनसे जोबोद मोजां मोनसे खाबु फैदों जे दिनैहाय एनडिए हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे अनसायनाय लोगोसेयैनो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि आरो अमित शाहनि मोनसे गाहाम नोजोरनि गेजेरजों देग्लाय जोंहा बर'नि एमपिखौ क'क्राझाराव मोनफिननायनि मोनसे खाबु फैदों दा बेनिखायनो नैबे खाबुखौ जों जाहाथे एंगाराजासे साफ्रोमबो बर'खौ मोजां मोनग्रा हारिखौ मोजां मोनग्रा हारि अनसायग्रा रायजो राजा आरो क'क्राझाराव बर'नि एमपि देरहाजानो लुबैग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खावलायनाय जेन' जों बयबो हारि धोरोम आरो बोरोन सायख'आजासे जों जेन' एबाराव देरहानायनि सार्थ'आव आंनि फारसे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै गावनि बेसेन गोसा भटजों लोगोसे न'खरनि बाय बाहागि खुरमा गुस्थि जाथि बंस लोगो दिगि बयखौबो जाहाथे खावलायो जेन' जोङो फैबाय थानाय समाव जोंनि थानाय माखासे आद्रा खामानिफोर बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफ्रा जोंहा मावबावनांगौ थाबाय बेजों लोगोसेयैनो आरोबाव माखासे दिनैहाय जोंनि क'क्राझार बा जोंनि हारिनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ दङ थाबावनाय आद्रा खामानिफोर बेखौ जोंहा दिल्ली दरबाराव थांनानै मावहैनांगौनि मोनसे गोनां जानानै फैदों दा बेखायनो बे खाबुखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे होयो आंहा फोथायनाय दङ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोङो दोलो सायख'आजासे बिथांमोना भट खालामगोन बा गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन आरो बेखिनियावनो खाबु मोननानै आं बेखौबो साबायखर होनो सानदों जे दिनैहाय आंखौ देरहाहोनायनि थाखाय दिनैहाय गोबां माहारियारि आफादफोर दोलो संगठनफ्रा मदद खालामदों दिनै इउपिपिएलखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय बिथांमोना खावलायदों दा बेखायनो बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय सिबिनाय हरदों आरो एबाराव जाहाथे जोङो बयबो गाव गावनि भटखौ जाहाथे नस्थ' खालामाजासे बयबो जाहाथे ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै फैबाय थानाय समाव क'क्राझार ओनसोल बियाबनि बेखौ मोजाङै दाफामनायनि थाखाय हाबा मावनांगौ जोंहा बे ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो रैखाथिखौ गोजोर खालामनांगौ जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानलायनायखौ जाहाथे गोजोर खालामनानै जोङो नैबे ओनसोलाव मोजां मोनसे खुंथाय मोजां मोनसे जौगाथाय जाहाथे जों लाबोनो हायो बे गासैबोनि सार्थआवनो जाहाथे नोंथांमोनहा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै आंखौ देरहाहोयो आरो दिल्ली दरबाराव थांनानै
जोंनि हारिजों लोगोसे बे ओनसोलनि फारफ्रोम बिथिं जौगानायनि थाखाय खामानि मावनो खाबु होयो। बेखिनिखौनो आङो खावलायनानै बयनिसिम आं खुलुमनाय हरबाय।